এই আজি তখাবে কোন হয় এই আজি তখাবে কোন হয় এই আজি তখাবে কোন হয় তখাগারি এই আজি তখাবে কোন হয় আই তখাবে কোন হয় আজি তখাগারি আমার কি কুসাত্মিক জনগোষ্ঠী ঠিকালৈ চলিব ধাও ধাওকে জ্বলিব সাবধান অসম চৰকাৰ কুসাতবংশী জাতিক যদি জনজাতিকৰণ নিদিয়ে 25ৰ ভিতৰতে ৰক্তাক্ত হ'ব 25ৰ ভিতৰতে ৰক্তাক্ত হ'ব 25ৰ ভিতৰতে ৰক্তাক্ত হ'ব 25ৰ ভিতৰতে রক্তাক্ত হব আমি কুসাতবংশী জাতির আমার জনজাতিকরণ মর্যাদা আমার ক্ষমতা পুনরুদ্ধার কারণে আর কেরুর শান্তি চুক্তির কারণে আমি আমার প্রাপ্য অধিকার কারণে আমি আন্দোলন করেছো কিন্তু তাতে আপনি মাত মাতার কোন হয় রাইজো রাজা नोंथांमोन नैबे मोनसे भिडिअ साथाम मानसिनि भिडिअ दङ दे फार्स्टआव होगोन आं बिक्रम दैमारिनिखौ हयतोबा गोबाङानो नुबाय थेवबो नैबे मोनसे भिडिअखौ आं बर'निसो एसामिसनिबो दङमोन एसामिसनिखौ आं होथ'ला जायफ्रा गोजाम बिल मोननांगौ दङ बिक्रम दैमारिजों कन्टेक्ट खालाम गोजाम बिलनि थाखाय मोनगोन जानो हागौ बा जागोन आरो जायफ्रा केस होदोंमोन बै गोजाम बिलखौ मोनैनि थाखाय बेखौ उइथड्र खालामना लानो थाखाय बिथां बिक्रम दैमारिया खावलायदों तो बिक्रम दैमारिनिखौ नोंथांमोना नायनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरनो हागोन आरो लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा जायखौ बुङो मामा ओमफ्राय आरो केएलअनि सासे सोद्रोमा आक्रासुनि ना केएलअनि थाय बिथाङा गोगोम स्टेट गभर्नमेन्टखौ धमकी होदों अखमा जौ अरबायदि जोंगोन दाव जोंगोन सयथा गावसोरखौ जनजातिकरण खालामाब्ला बेखिनि बाथ्राखौ बुंदों जनजातिकरण खालामनोब्ला बा बिथांमोना एसटी लानोब्ला बै समावनो जों जोनोमखौनो मोनाखै दे बै समावनो जोंनि दैदेनगिरिफोरा बा लिडारफोरानो बुंबोदोंमोन बिथांमोना एसटी खौ नाङा ना जायफोर दिनै बर' ट्राइब ना बर' जनगोष्ठीफोर बा जायफोर ट्राइबेल हारिफोर बेफोरखौ माबायदि बिसोरो मुगैदोंमोन जों बर'फोरल' नङा जों ट्राइबेलफ्रा राजबंशीफोरनि न'आव खामफ्लायाव जिरायहैब्लानो बिसोरो खामफ्लायखौ सुयोमोन होनबा जों बेसेबां मुगै जायोमोन नंगौना नङा दिनै मा बिसोरो मा जानो हमदों जोंनो जनजातिकरण नांगौ एसटी मर्यादार नांगौ बेखिनिखौ बाथ्राखौ बुंबाय थादों आरो मोनिनि खारनाबो बेफोरनो दिनै बिथांमोननोबो जुदि एसटी होजोबोब्ला बा स्टेटआव आसामनि मुङानो थानाय नङा बैबो एसटी नङा होमबा तो बेफोरबायदि होनाय होयिया आंनि बायदिब्ला होयियानो मोननो नाङा बिसोरो खारन बै समावनो जोंखौ मुगैखादोंमोन नङा होनबा आं गोलाव बाथ्रा बुङा बेयो जोबथारनायाव माबायदि मा बाथ्रा बुंदों बिनि सायावबो कमेन्ट लिरनो हागोन आरो माने रासिन इन्टारेस्टिंसिन जायफ्रा 7 बोसोर जेल जालायनायनि आं बुंलायला बिखौ नोंथांमोना कमेन्टआव एसे खोन्थाहरनो हागोन नङा होनबा गोबाङानो बुंलायबाय थादों अफ्रिया बै समाव गोबां लिडारखौ बुङोमोन गोबां बाथ्राखौनो बुंगोन सम फैगोन समखौ नेनानैसो दं सम फैयोब्ला बेफोरखौबो बुंगोन अफ्रिया सोरखौबा बिपिएफब्लाबो नागारनाय नङा सोरबा इउपिपिएलब्लाबो नागारनाय नङा इउपिपिएलखौ आं पार्टी हिसाबै गाज्रि मोना माखासे दैदेनगिरिनि थाखायसो माखासे दैदेनगिरिफोरा जोंफोरखौ माबायदि खालामनानै दोनदों साननो हागौ नोंसोरो नोङो सब समय उल्टाखा आरो उल्टाखाबो आङो दाखालिथ' सोरबा गोबाङानो कमेन्ट सेक्सनाव बेफोरबायदि उल्टा लिरग्रा थाखानांगौ आरो बिसोरसोखा नायग्राया तो गोलाव गिबियावनो नोंथांमोनखौ आङो हामबाय होनदों नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों बिटिसि हालामाव थानाय जेसेबां कन्ट्रेक्टरफोर दङ बिथांमोननि थाखाय मोनसे खौरां आं फोरमायहरनो गोसो जादों गोजौनिफ्राय अर्डार मोननाय बायदि जायफ्रा थांनाय सरकाराव बिल मोननो थाखाय हाइकर्टनि साहारा लानानै केस होनायजों बिल मोननो हास्थायदोंमोन बिथांमोना जिहेतु दा बर्तमान हाग्रामा महिलारि सारा सरकाराव फैबाय बिनिखायनो आङो बुंनो सानदों जायफ्रा हाइकर्ट होनानै बिल मोननो नाजादोंमोन बिथांमोना गासैबो
हाइकर्टनि केसफोरखौ दैखांनानै लाफिननो थाखाय आं खावलायहरदों। खस्थ' खालामनानै आरो केस खालामनानै लानांगौनि गोनांथि गैथ'ला होननानै जोङो सावरायदों। दा बिनिखायनो जेसेबां कन्ट्रेक्टरफोर दङ बिथांमोना गावबा गाव केसखौ उथायना लागोन होननानै आङो मिजिंथिहरदों। आरो जिहेतु हाग्रामा महिलारी सार बिथाङा पुरुना पेन्डिं लाइबिलिटिस बा गोजाम बिलखौ होगोन होननानै खोथा होबाय। बिथाङा जिहेतु सरकाराव फैबाय आरो गोजाम बिलखौ होगोन होननानै खोथा होबाय। दा केस खालामनानै खस्थ' खालामनानै हाइकर्टनि साहारा लानानै बिल मोननांगौनि जेबो गोनांथि गैला होननानै आं सानो। खारन हाग्रामा महिलारी सारा बुंखानाय बायदि नोंथांमोना बिलखौ मोननो हासिगोन। बेनिखायनो गावबा गाव उकिलखौ एडभकेटफोरखौ लोगो हमनानै गासैबो केसफोरखौहाय फाइलफोरखौहाय उथायनानै लाफिननो थाखाय आं खावलायहरदों। आरो उथायनायनि उनाव मोनसे नटिफिकेसन नोंसोरनियाव कर्टनिफ्राय फैगोन। बे अर्डारखौ बा नटिफिकेसनखौ फैबाय थानाय बृहस्पतिबार आरो शुक्रबार जोङो गेस्ट हाउसाव थागोन। नोंथांमोना लेखाखौ होफैनांगौ। लिस्ट खालामनाय जागोन जाय जायफोरा केस होदोंमोन नटिफिकेसनखौ लानानै बिल मोननो थाखाय जों केस लिस्टखौ खालामनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना जेरै बुंदों अननानै बिदिखौ आं जा बुंबाय बेखौ मानिगोन होननानै आं मिजिंथिदों। थाबैनो जेसेबां हायो दिनैनि गेजेरावनो गाबोननि गेजेरावनो केसखौ बोखांना लागोन होननानै आङो आसा खालामदों। आरो बिल मोननो थाखाय थाबैनो क'क्राझाराव फैनानै गेस्ट हाउसाव लेखाखौ होफैयो। आरो सोरबाया जुदि फैनो हायाब्ला गावबा गाव MCLA आरो पार्टी लिडार्सफोरनो बे लेखाखौ गथायगोन आरो आंनो होगोन होननानै आं मिजिंथिदों। যদি প্ৰথমগৰাকী মহিলাক ন্যায়ালয়ৰ জৰিয়তে বিবাহ বিচ্ছেদ নকৰাকৈ যদি দ্বিতীয় বিবাহ কৰে তেওঁৰ 7 বছৰ বা ততোধিক সময় তেওঁ কাৰাদণ্ড ভুগিব লাগিব। অসম জ্বলিব, ধাও ধাওকে জ্বলিব। সাৱধান অসম চৰকাৰ। কুচৰাজবংশী জাতিক যদি জনজাতিকৰণ নিদিয়ে 25ৰ ভিতৰতে ৰক্তাক্ত হ'ব। আৰু এইটো কথা মই আজিৰ এই সাংবাদিকৰ জৰিয়তে আৰু আমাৰ সভাৰ জৰিয়তে মই অসম চৰকাৰক মই ক'ব বিচাৰিছোঁ যে সাৱধান হৈ যাওক। আৰু কুচৰাজী জনগোষ্ঠীক এই অতি সোনকালে আমাক জনজাতিকৰণ মজুৰি দিয়ক, নহ'লে অন্যথা অসমখন ৰক্তাক্ত হৈ যাব। সেইখিনি দাবী হ'ব আমাৰ অসম চৰকাৰ তথা ভাৰত চৰকাৰে। এইটো কথা স্পষ্ট কথা। আৰু দেখা যায় যে আমাক এই আমাৰ জনজাতিকৰণৰ বিৰোধিতা কৰি আহিছে। এই বিৰোধী কৰা যোনে আহিছে আজি দেখা যায় ট্ৰাইবেল সংঘৰ আজি আমাৰ সভাপতি আজিত খাগৰাৰী। এই আজিত খাগৰাৰী কোন হয়? আজিত খাগৰাৰী কোন হয়? আজিত খাগৰাৰী আমাৰ কি কুচৰাজবংশী জনগোষ্ঠী ঠিকা লৈছে নেকি? যেতিয়া আমি আন্দোলন কৰোঁ তেতিয়া তেখেতে ওলাই যায়। ক'ৰ পৰা ওলাই যায়? তেখেতে আমাক বিৰোধিতা কৰি আছে। তেখেতে বিৰোধিতা কৰা তেখেতক মই তীব্ৰভাৱে গৰিহণা দিছোঁ। তেখেতক আমি চেতাৱনী দিছোঁ, সাৱধান হৈ যাওক। আজিত খাগৰাৰী আপুনি আমাক ঠিকা লোৱা নাই, আমাৰ কুচৰাজবংশী জাতিক আমাৰ ঠিকা লোৱা নাই, সাৱধান হৈ যাওক। আমি কুচৰাজবংশী জাতিৰ আমাৰ জনজাতিকৰণ মৰ্যাদা আমাৰ কমতে পুনৰুদ্ধাৰ কাৰণে আৰু কেৰেলাৰ শান্তি চুক্তিৰ কাৰণে আমি আমাৰ প্ৰাপ্য অধিকাৰ কাৰণে আমি আন্দোলন কৰি আছোঁ। কিন্তু তাতে আপুনি মাত মতাৰ কোন হয়? সাৱধান হৈ যাওক। আমি সেইকাৰণে চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ যে আগত দিনৰ কাৰণে আমাৰ 2025ৰ ভিতৰতে যদি কুচৰাজবংশী জনগোষ্ঠীক যদি জনজাতিকৰণ নিদিয়ে তেতিয়াহ'লে অসমখন ধাও ধাওকৈ জ্বলিব, ৰক্তাক্ত হ'ব। এইটো কথা স্পষ্ট কথা। অসম চৰকাৰ আৰু ভাৰত চৰকাৰ মই সকীয়াই দিছোঁ আজিৰ এই সংবাদ মেলৰ জৰিয়তে, আজি আমাৰ এই সভাৰ জৰিয়তে। সাৱধান হৈ থাকক।